दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे रिमार्केबल गोसोखांथावना सान आरो मोनसे जारिमिनारि सान। दिनैनि सानावनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफाद लोगोसे इउबिपिअ बे गासै ज' लोगो नांनानै भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया जोङो माखासे थांना थानो हानाय जौगानो हानाय बा राजनितिक भाबै जोंनि अधिकारखौ जोङो मोनफुंदों। बे गोलाव 35 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय बिएसि बिटिसि आरो बिटिआर आरो दिनै बे गोथार सानाव आङो बे गोलाव समनि सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि मुंख्लं जाबाय एनडिएफबिनिफ्राय मुंख्लं जाबाय आरो गुबुन गुबुन सोमावसारगिरि माने बिएलटि आरो गुबुन गुबुन बे मुंख्लं बिथांमोननिसिम आङो गिबियावनो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जे बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो लोगोसेयैनो थांना थानाय बर' फिसाफोरनि बिथांमोना अराय जोंखौ माने बोर सारस्रिहरो। मुंख्लं न'खरफोरनो जेब्लाबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अनसायनायखौ आं बावहरदों। जों बयबो मिथिगौ जे बिटिआर गोरोबथानि जिफोर दफा दङमोन बे दफानि गुबै अबजेक्टिभआनो जाबाय जे माने जोंनि सिमाखौ बारायनाय अगमेन्टेसन अफ एक्जिस्टिं माने बिटिसिआ जिथु मोनसे 6 सिडुल काउन्सिल आरो बे 6 सिडुलखौ बिथा खालामनानै जोंनि जि सिमा आरो जि गामि बे गामि सोसननाय आरो सिमा बारायनाय बेखौ जोङो मेन अबजेक्टिभ लादोंमोन आरो बेबायदियैनो भारत सरकार आसाम सरकारनि खाथियाव जेब्ला सुक्ति बुजाबुजि जादोंमोन बेयाव माने साइन जादोंमोन बे समाव स्पस्त भाबै जोंनियाव बुंनाय दंखायोमोन जे गहपुरनि सिमुलुगुरिसिम बर' गामि आरो ट्राइबेल गामि आरो खोलाहा थानाय बिटिसिनि एक्जिस्टिं जि सिमानि खोलाहा बे बर' गामि ट्राइबेल गामिफोरखौ सोसननाय जागोन आरो बेबायदियैनो बे अबजेक्टिभआव दङ आरो बेबायदि दिनै बाउन्डारि कमिसना हाबा मावगासिनो दङ दाजाबनाय आरो सोसननायनि थाखाय। गुबुन फारसेथिङै एक्जिस्टिं बिटिसिनि पावारखौ बारायनानै बे मर अट'नमिनि जि बाथ्रा बुंदों बेयाव डिपार्टमेन्ट बारायनाय लेजिस्लेटिभ फाइनेन्सियेल एक्जिकिउटिभ पावारखौ बारायनाय दिनै डिसिखौ बिटिआर एडमिनिस्ट्रेसननि कन्ट्रलनि सिङाव लाबोबाय आरो बिटिआर एडमिनिस्ट्रेसना बेखौ दिनै बाहायनो हायो बा बिनि गेजेरजों हाबा मावनो हायो आरो बिनि अनगायैबो गोबां माखासे बेयाव दफाफोरा दङ। बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दानाय जाबाय। गामि नटिफिकेसन खालामनांगौ समस्ति दानांगौ बिसायख'थि खुंनांगौ कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु बियो दाबो जोबाखै आरो बिनि थाखाय जों भारत सरकारजों रायलायबाय थादों। दा गुबैयै जुदि जोङो दिनैनि समाव मा मावफुंजाखौ होननानै जोङो जुदि हिसाब निकास लायोब्ला बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जाबाय। बेजों लोगोसे आसामाव थानाय बर' मिडियामनि स्कुलफोरखौ नायनो थाखाय बर' एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेजनि बिथोनगिरि डाइरेक्टरेट गायसननाय जाबाय। बिटिआरआव गोदानै डिआइजि पस्टिं जादों। बिटिआरआव डिसिखौ कन्ट्रलाव लाबोनाय जादों आरो बर' कसारि काउन्सिलखौ दाफुंनाय जाबाय। बेनि अनगायैबो माखासे दफाफोरा दिनै मावफुंजाबाय। एनडिएफबि केडारफोरनो 4203 केडारनो रिहेबिलिटेसन होनाय जाबाय। 264 केसेस अलरेडि उइथड्र जाबाय। नाथाय रिमेनिं केडारफोरा रिहेबिलिटेसन मोननो दंबावो बे मोनगोन। फारसेथिंजाय नोङो केस उइथड्र जानो दंबावो हाइनियास नन हाइनियास आरो जोङो दाबि खालामदों जे रन्जन दैमारि आरो गासै एनडिएफबिनि जिखिनि एक्स मेम्बार्सफोर दङ जेलावबो दिनै सुक्तिनि उनाव थानो गोनां जादों। आइननि प्रक्रियाखौ दहाय होनानै सरकारा बिथांमोनखौ दिनैसिमबो रिलिज खालामनो हायाखै बा खालामाखै। दा बेखायनो जों बुंदों जे सुक्ति जानायनि उनाव जि आयेन माने प्रक्रियानो जाया मानो भारत सरकार आसाम सरकारा बेबस्था लानायनि गेजेरजों गासैबो एनडिएफबिनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनखौ हगारनानै हरनांगौ आरो न'आव थानायनि बेबस्था खालामनांगौ बेखौ जों दाबि होदों। दा बेखायनो खुनु गोनो गोथो साननो गोनां गैया। सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय मोनसे सम नांगौ आरो टाइम बाउन्ड सुक्तिया इमप्लिमेन्टेसन जानांगोन बिनि थाखाय जों नेनानै दङ। एबसुआ सिगनेटरि अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो बेखौ उइथ माने फुल रेसपन्सिबिलिटि आरो डिसिप्लिन जोङो हाबा मावलांगोन आरो
बिनि गेजेराव जुदि सुक्तिया टाइम बाउन्ड मावफुंजायाबा बा सम बादि सुक्तिखौ मावफुंनायाव भारत सरकार आसाम सरकारा जुदि फेलें खालायोब्ला बा बिसोरो लेहेम खालायोब्ला बा मावफुंनो जुदि नाजायाब्ला बिनि थाखाय बे सुक्तिनि दफाखौ जे मावफुङाखिसै बेनि दायनिगिरिया सोर जागोन बे बाथ्रायाबो जोंनि बिसार बिबेचनायाव दङ आरो जायनि थाखाय बर' हारियाव जोङो दिनै मोनसे मोजां थासारियाव जोंनि अधिकारखौ मावफुंना लानायनि गेजेरजों जों जौगानो हायो बेखौ जों मिजिंथिदों बर' हारियाव दिनै गोजोन गायसन जाबाय नाथाय सुक्तिया मावफुंजायाब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जायखिजाया समाव जोङो सरकारखौ नारसिननो बा गणतान्त्रिक जों हाबाफारि लानो थाखाय जोंखौ रावबो बिस्वनाथखौ बिटिआरआव सोसननाया जोंनि मेजर एजेन्डा आरो बे सुक्तिनि गुबै एजेन्डायानो जाहैबाय जे सिमाखौ बारायनांगौ बर' आरो ट्राइबेल गामिखौ सोसननांगौ जाहाथे बर' आरो ट्राइबेलनि सुबुंनि अनजिमाया बारायो आरो जों गुवार आरो गोलाव ओनसोलाव जोङो जाहाथे बर' हारिया ग्रें ग्रें जोङो रायजो खुंनो हायो जोङो रायजो जानो हायो दा बेखायनो सनितपुर आरो बिस्वनाथनि रायजो राजाफ्रा थारैनो बिथांमोननियाव मोनसे सन्देहा थागोन मानो होनोब्ला बिएसिनि समाव बिथांमोना हाबफायासै बिटिसिनि समाव बिथांमोनखौ सोसनना लानो हानाय जायाखिसै नाथाय जोंहा मोनसे अबजेक्टिभ दङमोन जे नैबे बिटिआर जि सुक्ति बा जि प्रपज सुक्ति जानो गोनां बै समाव डिसकासनाव सोलिबाय थादोंमोन सनितपुर आरो बिस्वनाथखौ जेरैखि जायाबाबो सोनाय जागोन आरो खुनु कारनाव बेखौ गारबोनाय जाया दा बेखायनो टेकनिकेल जाहाथे जिहेतु माखासे बाथ्रा थाबाय जायनि थाखाय कमिसन दाबाय आरो कमिसननि गेजेरजों बबे ओनसोलखौ बबे गामिखौ बबे रेभिनिउखौ बबे ब्लकखौ सोनाय जागोन बिनि गासैबो परिकल्पनाया दा जागासिनो दङ दा बेखायनो सनितपुर आरो बिस्वनाथनि रायजो राजाफोरा गोसो बायनो गोनां गैया बिथांमोना जेरैखि जायाबाबो बिटिआरनि सिमायाव सोसनजागोन आरो जुदि सोसनजायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय जिकुनु परिबेसाव जिकुनु डिसिसन लानानै सरकारखौ जोङो नारसिननो सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय जोङो जेब्लाबो रेडि जानानै थागोन गोजोन्थों। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।